खुलुमबाय आंनि मुङा प्रियमा बर' आरो आं बाक्सा जिल्लानिफ्राय फैदों आं गिबियावनो साबायखर बावनो सानदों बिटिआर गभर्नमेन्टखौ बेफोरबायदि इनिशिएटिभखौ जोंनि गेजेराव लाबोनानै होफैनायनि थाखाय बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों जालांनाय जे वुमेन्स लिडारशिप सामिट आं बेयाव फैनो मोननानै गावखौनो जोबोर खाफाल गोनां होननानै सानो मानोना आं बेयाव फैनायनि गेजेरजों गोबां खोथाफोरखौ सोलोंनो मोनबाय जाय खोथाफोरखौ आं सिगां मिथियामोन बा रोङामोन आं बयनिख्रुइ देरसिन खोथा मिथिनो मोनदों होनोब्ला गावखौ बुजिनाय आं थारैनो सासे माबायदि मानसि आंनियाव मा मोजां गुन दं मा गाज्रि गुन दं आं बेखौ मोजाङै बुजिनो मोनबाय माब्लाबा जोंनि लाइफआव ओरैबायदि खायसे जाथायफोर जालाङो जाय जाथायनि उनाव जोङो गुबुननिफ्राय निमाहा बिनो बा गुबुनखौ निमाहा होनो जोबोर गोब्राब मोननानै थायो नाथाय निमाहा बिनाय आरो निमाहा होनो हानायादि जोंनि देरसिन गुन बेखौ आं बे प्रग्रामनि जोहै मोजाङैनो मिथिनो मोनबाय बेनि अनगायैबो जोंनो गोग्गो आरो मोनसे जौगाखां समाज दानो थाखाय गोजोननि बेसेबां गोनांथि आरो जों गोजोनखौ माबोरै लाबोनो हागोन आं बेखौबो बे प्रग्रामनि जोहैनो सोलोंनो मोनबाय आरो आं सोलोंनो मोनबावदों दि सासे आइजो जानानै आंनाव बा जोंनियाव बेसेबां आरो माबायदि मोजां गुन थानांगौ आरो बे गुनफोरखौ लानानै जोङो माबायदि समाजनि मोजां खामानि मावलांनो हायो आरो सासे आइजोआदि न'खरनि बेन्दोङाव थानायनि अनगायैबो बा न'खर गंसे दानायनि अनगायैबो माबायदिहाय गावनि मोजां गुनफोरखौ लानानै समाजनि बा समाज सोलायथायनि आरो सुबुंफोरनि मोजां खामानि मावलांनो हायो बेखौ आङो सोलोंनो मोनबाय आं आसा खालामो बा आं समाय लायो जे बे प्रग्रामनि जोहै आं जिखिनि बाथ्राखौ सोलोंनो मोनबाय आं बेफोर बाथ्राखौ बेनिफ्राय थांनायनि उनाव इयुनाव आंनि जे ससाइटिनि मानसिफोर बा आंनि लोगो लेवाफोर आं गासैनोबो बिलाइनो नाजागोन आरो आं बायदि गुबुन सासे सुबुं सोरजिनो बा गोबां सुबुं आं सोरजिनो नाजागोन जाहाथे जोङो खौसेयै गंसे गोजोननि बिटिआर दानो हायो गोजोन्थों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन